लोगो जों बयबो ना हमग्रा सिमन पेटर मोनबादि जिसुनि उन उन थांनिथु लोगो जों बयबो ना हमग्रा सिमन पेटर मोनबादि फुजानि फरायसालि बन्द समावबो ओरैनो दोनालासे CYDP खुंनानै सोलोंथाइ होनो थियारि थाइखाजरा लाइमोन एरिया लाइमोन कमिटिया थांनाय गोबाव समनिफ्रायनो खुंबोबाय थानाय CDP एबा CYDP हाबाफारिखौ फैगौ 28 सेप्तेम्बरनिफ्राय खुंनो लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। नोंगौ चिरां जिल्ला थाइखाजरा बुरसालियारिनि दावगाफु गेवलां गेलेग्रा फोथाराव थांनाय गोबाव समनिफ्रायनो खुंबोबाय थानाय CDP एबा CYDP हाबाफारिखौ दैदेनगिरिफोरनि देरलांनाय आयदाखौ लानानै फैगौ 28 सेप्तेम्बरनिफ्राय खुंनो लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव फरायसाफोरा खमैबो 500निफ्राय बांसिन बाहागो लानानै इसोरनि राव सोलोंगोन आरो माखासे गुनगोनां सोलोंनायफोरखौ सोलोंनो हागोननि खौराङाव मोनथिहोयो। बेबायदि हाबाफारिखौ BBCAनि मोनफ्रोमबो एरिया जेरै क'क्राझार थाइखाजरा, थुक्राझार बामोनगाव बर' फोथार, आमथेखा ढेकियाजुलि, जनाय नेपाल आरो गोबां जायगाफोराव बे हाबाफारिखौ खुंफुंगोन होननानैबो मोनथिहोयो। बे हाबाफारियाव लाइमोनफोरखौ बेसेन गोनां बोसोन होनो थाखाय आलासि नुजाथिगोन। BBCAनि गस्पेल फेल'शिपनि गाहाय नेहाथारि मनेन नार्जारिया नुजाथिगोन। लोगोसे बे हाबाफारियावनो डिरेक्टर हिसाबै सानडे स्कुल प्रमटार पेरिस बसुमतारी आरो थमास बसुमतारीया बाहागो लाफैगोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायहरो। CYDP डेटनि 2025 बे जाबाय 28निफ्राय 2 तारिखसिम जागोन। माबायदि जालांगोन नोंथांनि बे प्रग्रामा? बे प्रग्रामाथ' मोजाङैनो जागोन। जोंनि बे थाइखाजरा एरियायावहाय 54 मण्डलिफोर दङ, गिर्जाफोर। बे गिर्जानिफ्राय जोंनि गथ' गथायफ्रा फैगोन आरो बेबायदिनो गथ'फोरखौ फोरोंनाय जागोन आरो मोजां जागोन। बहुत मानसियानो फैगोन। दा जायगाबो फ्रन्ट साइड। दा बेनिखायनो देग्लाय जोङो आसा खालामदों बांसिन जागोन स्टुडेन्टफ्रा। मा थांखि लानानै नोंथांमोना? थांखिया जाहैबाय बेखौ बोसोरै खालामनाय जायो। बे जि फुजानि टाइम, बे समाव स्कुल गैया। बे स्कुल गैयै समाव जोंनि जि ख्रिस्टान गथ'फोर बिसोरो ओरैनो थानायखाय जों बिसोरनो मोनसे बाइबेलनि कचिं होयो, फोरोङो। दा देग्लायनि जि टीम, बे टीमखौ ग्रयिं लिडार बेखौ लानाय जादों। दा बिनिफ्रायनो बेखौ बै गथ'फोरनो फोरोंनाय जागोन। बे CYDPआव कयजन गथ'फ्रा बाहागो लायो? बे CYDPआव सिमोनथ' जोंनिया माने 600निफ्राय 800सिम जादों। दा देग्लायबो जोङो आसा खालामदों बे रोखोमैनो जागोन। हयथ'बा एसे बांसिनसो जानो हागौ। बाख्नायगिरिफोरखौ दा जोङो बाख्नायदों जाहाथे जोंनि जि गथ'फोर बे CYDPआव फैगोन, बे गथ'फोरा एक्सुवेलि बिसोरो बाइबेलनिफ्राय मोजां शिक्षा मोनगोन। फुं बेलासि सानजौफु बेयाव कर्स दङ आरो फोरोंनाय जागोन। आरो बेबायदिनो मोनसे थाखो राननानै बिसोरखौ फोरोंनाय जायो। बेखौ 9टा थाखो दङ, बिगिनारफोर लानानै इन्टारमिडियेट। दा इन्टारमिडियेटल' नङा, देग्लाय जोङो एडाल्ट माने बैसोगोराफोरखौबो फोरोंनो थाखाय जों मोनसे बेवहाय साबजेक्ट लाबावनाय जादों। नोंथांमोननि बे CYDP प्रग्राम, बे प्रग्रामनि गेजेरजों गथ' बा लाइमोनफोरा मा मुलाम्फा जागोन? लाइमोनफोरा बहुत मुलाम्फा जागोन। जिहेतु बिसोरो दा सोलोंफुनाय, दा बिसोरो सेकुलारल' बिसोरो गोसो होदों। दा सेकुलारजों लोगोसे बिसोरनो बे बाइबेलनि जि फोरोंनांगौ दं, धोरोम, बे धोरोमनि बिजाबनिफ्राय जों बिसोरनो गोबां फोरोंगोन आरो बिसोरो मुलाम्फा मोनगोन। गाहाय आलासिया जोंनिया मनेन बसुमतारी, गस्पेल फेल'शिपनि सेक्रेटारि। बिथाङानो जोंनिया मेन आलासि जागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा एरियानि प्रमटारफोर दं,
बे प्रमटारफोर एरिया पास्टरफोर बिथांमोनानो साबजेक्ट बाय साबजेक्ट बे सानजौफुनि समाव मोनसे बिसोरो साबजेक्टफोर लाफैगोन आरो मेसेज बिसोरो होफैगोन। धेकियाजुरा एरियानि अनगायै मा एरियायावहाय बेबायदि CYDP-आथ' जोंनि एरियायावल' नङा, जोंनि बे BBC-आवहाय 7-8टा एरियाफोर दङ। जुनाइ दं, गहपुर दं, धेकियाजुलि दं, क'क्राझार दं, धेकियाजुरा दं, बामुनगाव, बरपेटा आरो आमथेखा, बे गासिबो एरियायावनो बे CYDP-आ जाजोबगोन। दा गासिबो रेडि जाजोबखाबाय। बे नोंथांमोननि प्रग्रामाव खालि ख्रिस्ट' सिबियारि लाइमोनफोराल' बाहागो लानो हायो ना गुबुन मोनसे माबायाबो बाहागो लानो हायो? बेयावथ' जोङो गुबुन फैनायखौ जों बादा होनो हाया सोलोंफैनायनि थाखाय, खिन्थु मेजर जोंनि जि ख्रिस्टियान गथ'फोर बिसोरनो बांसिन जागोन, बांसिन बिसोरनो सोलोंगोन। आरो बिनि अनगायैथ' सासे सानैफोर थानो हागौ, जों बेखौ बुंस'नो हाया फैयोब्ला। मा खावलायगोन बिसोर लाइमोनफोरखौ बाहागो लानो थाखाय बेवहाय? जोङो खावलायदों जोंनि बे धेकियाजुरा एरियायाव 54 54टा गिर्जाफोर दङ। बे गिर्जानि जेसेबां लाइमोनफोर दं, बिगिनार 4 बोसोरनिफ्राय लानानै 30 बोसोरसिम बे लाइमोनफोर जोङो खावलायदों बिथांमोना जेन गार्जेनफ्रा आरो मण्डलियाफ्रा गाव गावनि गथ'फोरखौ जेन थिनहरो। बे समावहाय बे सोलोंनाय समावहाय गोबां बिसोरो बेबायदि इसोरनि रावफोरखौ सोलोंनो हायो। बेनि थाखाय जों गार्जेनफोरखौ मण्डलिफोरखौ जों खावलायदों आरो जों लाइजामफोरजों खावलायहरदों बिथांमोनखौ मण्डलि। थेंक इउ। हामबायसै।